Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
नोंसोर मोसागोन हो मा मेथाइ मोसागोन ना इयाव माबा बै सेंग्रा सिख्लाफोर मोसागोन मा जादों इयाव नोंसा गामियाव बैसागु फांसन गामिनि जोंनाथ' बिदि फोरबो फालियो नालाय ओंखायनो बिदि फांसन बिदिनो ज' जानानै बयबो मोसायो आरोना दिनै रायजो राजा ओंखारलायदों आरोना ओंखारलायदों सेंग्रा सिख्ला जोंना बोसोरथाम फालिथ'वाखै नालाय ओंखायनो आरो ओइ गामिनिनो गथ'फोर बिसोरो जोंनि देलें देलें देरफुहांनाय बे मोनसे जायगायाव जायखारलांनोसै जों बै जोंनि मिथिखागोन बिदि होनोब्लानो गामिनि गथ'फोर नोंथांमोना न'खरनिफ्राय फैयोबा माबा मोनसे लाबोनो खोन्थादों गोदान बोसोरनि नामाव गोजोन्थों ओमफ्राय ओरैजाय नै फिल्डआव आरो सिख्लाफोर दं बेयाव थुबुर सोनो आरो ओरैजाय बैथिंजाय बिहामजोआरि दासो फैहांगासिनो दं आरो ओमफ्राय दा फैगासिनो दं मानसिफोरा ओमफ्राय दा नै बिसोरबो खारहोग्रोनो नागिरदों गथ'फोरखौ नैबे जायगायाव फैनो होननानै खावलायखाखानाय माथो दे गोसोआव एसेब्लाबो लानानै फैनो थाखाय जोंनि खावलायदों गोजोन्थों बेलासिथो नया देंसि आरो बेलाय बिफाङाव सोर थाखोमाखो नया मोसागोन नोंसोरबो बेखिनियावनो गागि आफादनि धर्मेश्वर बसुमतारी बिथाङा जेरावखि थागोमाया मानो जोंनि बे गुवार फोथाराव गावखौ नै साथामलायलायथारदों मालाय बहागि मेला नायनो रंजालि बैसागु नायनो नागिरदों खारनांगौ जाबाय दारिया दामदों दे दामबाय था मालाय दामनो नागिरगौलाय 300 लागोन जोंना मानखौ बोरै दामनायालाय मानसिखौ मुस्लिमाबो दामनो रोङोलायनो बे हारसाफोरनिसो नामासि नैबे माबासि गैलाबा नै मानसिफ्रा जाफैबायानो रायजो राजाफ्रा ओइलाय मा खालामनायखौ मानो जुमाय मा lebih sih wala bapak pulis mau hinjau kon dapat lakukan
बैसागुखाय फैदों आरो बियो दा खारनो हाखायो मानसिया बिमा मोसानाय बानायग्रोखै मोसानायाव ना मा नै नालाय बोलो मोसानो हागोनाखै ओइ आं सेन्देलसो गानगासिनो फिसाजा जा मोजां मोनखादो आरो फिलाव बे हाग्रायाव